UBPF long live UBPF long live UBPF long live भरोसा डॉक्टर गाम्बारु मोसाहारिनि दैदेननायाव थांनाय 4 जुन सानखालि गोदानै जोनोम मोननाय खौसेथि बर' सुबुं गौथुमनि दिनै गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दाफुंना होबाय। गोदानै दाजानाय गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि महरै मुस्रि हरेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै मुस्रि सपन नार्जारी बिथांमोनखौ सायख'नाय जायो। गलाघाट जिल्ला दानाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन फारियै मिरुनि आफादगिरि डॉक्टर गाम्बारु मोसाहारि, लोगो आफादगिरि अमरेन्द्र नार्जारी, गाहाय नेहाथारि डॉक्टर बाबु बर', लोगो नेहाथारि रबिन बसुमतारी, पबित बसुमतारी, ददेरे बसुमतारी आरो मिरु गौथुमनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। एखे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन कामरुप मेट्र' जिल्लानिफ्राय मावफुं आफादगिरि मुस्रि चैत्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि दिब्य बसुमतारी बिथांमोना। जोबनायाव हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होयो मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि गाहाय नेहाथारि डॉक्टर बाबु बर' बिथाङा। जोङो दाखालि बावैसो गुवाहाटीआव इउनाइटेड बर' पिपल फेडारेशन मिरु आफादखौ दाफुंनानै अलरेडि जोङो अटटेकिं लाबाय आरो गुवाहाटी कामरुप मेट्र' जिल्लाखौबो जोङो दाफुंनानै अटटेकिं सेरेमनि थांबाय आरो गुवाहाटीनि खायसे माने आनसलिक कमिटिफोरखौ जों दाफुंनानै अटटेकिं लाबाय। दिनै जोङो गलाघाट जिल्लायाव इउनाइटेड बर' पिपल फेडारेशननि आफाद माने डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दानो फैदों आरो दिनै जोङो दान्दिसेनि उनाव जों दाफुंगोन। अलरेडि जोंहा पेनेल लिस्ट बानायनाय जाबाय। दान्दिसेनि उनावनो जोङो बेखौ जों फोरमायनानै होगोन। दा जोंना गुवाहाटीनिफ्राय जों फैनायाव एसे लेट जाबाय। दाबो थेवबाबो जोंहा जाफुंनो हाबाय, मिटिंआ साक्सेस जाबाय। अलरेडि जोंहा रायजो राजाफ्रा जोंजों मदद होदों। गुवाहाटीआव अलरेडि इउबिपिएफनिफ्राय फैनानै इउबिपिएफआव जइन जाजोब्बाय। गासैबो आनसलिक डिस्ट्रिक्टआथ' कमप्लिट जाजोब्बाय। दा गलाघाटआवबो जों दिनै दाफुंनानै इउनाइटेड बर' पिपल फेडारेशनखौ जोङो मोजाङै दाफुंनो हागोन होनना आसा थाबाय आरो अलरेडि जाबाय पेनेल लिस्टआ, जों साक्सेस होननानै फोरमायनो हायो। नै बिदि जोंहा जेबो सिमां गैया, जों रावबो आफादखौ जों टारगेट खालामा। माने बे इउबिपिएफआबो बर' जातिनि दैदेननाय मोनसे आफादमोन, नाथाय बिथांमोना दिनै पलिटिकेलि षड़यन्त्रआव हाबनानै बर' जातिनि खायसे खोथाफोरखौ बुंफोरनो हायैनि जाहोनावसो जों बे आफादखौ दादों। जोङो बिकेडब्लिउसि बा इउबिपिएफजों जोंहा जेबो सुथ्रु गैया, जेबो गाज्रि जों बिदि जेंना थांनो सानाखै। जोंनिया साननाया मा, जों बर' जातिखौ खौसे खालामनानै बर' जातिनि मोजां खामानिनि थाखायसो जों मावदों। बर' जातिनि स्वार्थखौ आसाम गभर्नमेन्टनि खाथियाव थोंजोङै लांनो हानायखौ जों नुयैखायसो जोङो बे आफादखौ जों दादों आरो जों लांनो नाजागोन। जोंनाव बेनि अनगायैबो जोंहा गोबां डिमान्ड दङ। जोंनि हा हुनि डिमान्ड दङ, पलिटिकेल डिमान्ड दङ, इडुकेसननि डिमान्ड दङ, थासारिनि डिमान्ड दङ, लामा दथानि डिमान्ड दङ। आसामनि बादैबो गुबुन दिल्ली सरकारफोरनि बायदिनिफ्रायबो थाखा लाबोनानै जों डेभेलप खालामनो हायो। बेफोरबायदि जोंनाव खायसे एम्स दङ। बे एमफोरखौ जोङो बर' रायजो राजाफोरनो डेभेलपनि थाखाय समानै रानना होनो थाखाय जोङो नाजागोन आरो बेनि थाखायनो जोङो बे आफादखौ जों दाफुंदों। नाथाय जों रावबो बिकेडब्लिउसि बा इउबिपिएफनि एगेन्स्टआव जों आफाद दायाखै आरो जोङो बिजेपिनिबो हेंथा नङा आरो दा सोलिबाय थानाय आसाम सोरखारनिबो हेंथा नङा। नाथाय जों मोनथाय, बर' जातिनि मोनथाय, थांना थानायनि जि थासारि, बे थासारिखौ मोजाङै मोनफुंथों, मोजाङै मोनफुंनो हाथों, बयबो रायजो राजाया जाहाथे मोजाङै मोननो हाथों, बे थांखि लानानैसो जों बे आफादखौ दादों। बेनो आरो दा जोङो बेबायदि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनायखौ नुयोब्ला जों मोनथियो जे खायसेफ्रा सोरबा गावनि अर्गेनाइजेसनाव रिजाइन होनानै फैनायखौ जों लुबैयाखै। नाथाय जोङो दिनै जों फैनाय लोब लोब फैनायखौ जों नुब्ला जोङो बुंनो हायो जे जोंखौ बयबो बरायदों, बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, बयबो रायजो राजाफ्रा बर' जातिनि दुखुनि सोमोन्दै जों जेब्ला बुङो अब्ला बयबो जोंखौ बरायदों आरो गोबां इन्टेलेक्सुवेला जोंखौ बरायदों, गोबां इन्टेलेक्सुवेला जोंखौ बिथोन होदों जे नोंथांमोना ओंखार, नोंथांमोना माव। बर' हारिनि माहारिनि हेफाजाब होनाया थोंजोङै जेनेब्ला दा दिनै जों साहित्य सभा आबसुखौ जों बुंनो सानाखै, खिन्थु बिथांमोननिफ्राय सोद्रोमाफ्रा फैनानै जों खामानि मावफैदों। अब्ला बे बेलायाव जों बुंनो हायो बिथांमोनाबो जोंखौ मरेलि सापर्ट खालामदों। बिथांमोना जोंनि बर' संगठनफ्रा
जा बुंदों बिथांमोनखौ जोङो डाइरेक्ट बेरेखाय बुंनो सानाखै नाथाय जों मेगनजों रायजोफोरा नुजोबदों जों बुंनाय बाथ्रा नङा बर' रायजोफोरा गावा नुनो हानाय मेगन दङ साननो हानाय माथा दङ खर' दङ बर' जातिया सान्ति जादोंना जायाखै डेभेलप जादोंना जायाखै जेंना दंना गैया बयबो मिथिखागौ दा बेखौ जोङो गोदाङै बुंनो गोनां खोथा गैया दिनै जोङो एनडिएफबि फंबायमोना जेलाव दङ बिथांमोननि थासारिया दाबो मोजां नङा दाखालि जों खबर लायनायाव बिथांमोना गाबलाय खुलाय खालामदों बिथांमोननि जा सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो हायाखै अब्ला माला जोंहा मोजां जाखो बिथांमोनखौ नायनांगौ बिथांमोननि रिहेबिलिटेसन खोथा दङ दिनैसिमबो बिटिसिनि बाहेराव बर'फ्रा मोजां थासारि मोनाखै बर'फोरनि समान डेभेलपमेन्ट जायाखै दिल्ली बायदि सरकाराव सुक्ति खालामलायनानैबो बिकेडब्लिउसिआ मात्र 13 करोड़जोंनो थगायजानानै दङ 13 करोड़जोंनो जोंखौ बुरखायनानै दोनदों बे खोथायाव जोङो जेंनाया जोबदों होननानै जों बोरै बुंनो हागोन जोंनि बिकेडब्लिउसिनि सिमाङा 200 करोड़ 500 करोड़नि सिमांमोन नाथाय दिनैसिमबो जों 13 करोड़आवनो होबथानो गोनां जादों मानो बेफोराव जों नुदों रायजो राजाफ्रा मोनथिदों जे बिथांमोना जेंनाया जोबदों होननानै बुंबाबो रायजोफोरा जोंखौ बुंदों जेबो जेंना जोबाखै खायसे जेंना जों बारायदोंसो खायसे जों खमायनो नाजादों दा बेफोरबायदि जेंनाफोरखौ जों बुंनां खोथा नङा बर' रायजोफोरा बयबो मिथिगौ मा जोंनि गेजेराव जेंना दं आरो बे जेंनाफोरखौ लानानैनो जों ओंखारदों आरो बे जेंनाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो सानसे गुवारै जों बुजायनानै होगोन प्रेस मिट लिंगोन बुजायगोन नाथाय जों दा दिनै जोंनिया जिथु जोंनि बे एमआ जों खालि डिस्ट्रिक्ट कमिटिल' दानाय आरो रायजो राजाफोरखौ जोङो एसे सांग्रांथि होफैनाय जे गमामायैनो मा जामारदों जोंनि मोनखानाय काउन्सिलाव बा थाखा फैसाया बेसेबां फैखो माबादि इउटिलाइज जागासिनो दङ जों बेफोरखौ बुंनो फैदों आरो दिनै जों बे गलाघाट जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जोङो दाफुंनो फैदों आरो अलरेडि दाफुंनाय जाबाय दय बुंखाबाय जों बुंनो सानो इन्टारिम काउन्सिला अनलि 6 मान्थनि थाखाय थायो जुदि रिक्वेस्ट खालामोबा आरो 6 मान्थ जायो नाथाय जोंनि बे बिकेडब्लिउसि काउन्सिला 6 मान्थ 1 इयार नङा 2 इयार्स जालांबाय दिनैसिमबो जों इलेक्सन खालामनो हायाखै बे इलेक्सनखौ थाबैनो इलेक्सन खालामनांगौ मानो होनब्ला इलेक्सन जाब्लासो इन्टारिम काउन्सिलाव फान्डफोरखौ जों बिनाय बायदि मोननांगोन बुजा मोननो हागौ बेनिखायनो जोंनि आफाद इउनाइटेड बड' पिपल फेडारेसना जों सानफ्रोमबो इलेक्सनखौ एसे थाब खालामनो थाखाय जोङो सावरायगोन इलेक्सनखौ एसे थाब खालामनो थाखाय जों सरकारखौ मेम'रेन्डाम होगोन जोङो दा अलरेडि डिस्ट्रिक्ट कमिटि जोङो 3-4सो दानाय जाबाय आरो जोङो गासैखौबो दाजोबखांनानै जोङो सरकारनिसो मेम'रेन्डाम होगोन जे इलेक्सनखौ थाब खालामनांगौ बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौ थाब फोजोबनांगौ आरो जुदि इलेक्सन जायाब्ला इलेक्सन फाथियाब्ला बिदिनो होनब्ला जोङो आबन्टन जिथु गभर्नमेन्टनिफ्राय जि मोननांगौ थाखा बे मोननांगौखौ जोङो थोजासे मोननाय नङा बेखायनो जोङो इलेक्सन थाब नांगौ जों बेखौ जोङो सरकारनिसिम जोङो मेम'रेन्डाम होगोन धन्यबाद जनाइছোঁ আজি ইউনাইটেড বড' পিপল ফেডাৰেশ্যন কেন্দ্ৰীয় কমিটিৰ তৰফৰ পৰা আমি যিমান সাংবাদিক বন্ধুৱে হওক গোটেই যিমান গোলাঘাট জিলাৰ ৰাইজ হওক আৰু লগতে অসমবাসী বিভিন্ন জিলাৰ পৰা অহা আজি বিষয়ববীয়াসকলক তেওঁলোকক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ইয়াৰ পৰা আমি এটা মেছেজ দিব বিচাৰিছোঁ আমি ইউনাইটেড বড' পিপল ফেডাৰেশ্যন এটা জাতীয় সংগঠন হিচাপে প্ৰতিষ্ঠিত হ'ব বিচাৰিছোঁ জাতীয় সংগঠন হিচাপে এইটো কাৰণে মূৰ পাতি উঠিব বিচাৰিছোঁ কাৰণ বিভিন্ন জাতীয় যি সমস্যা আজি আমাৰ বড়ো জাতিৰ ভিতৰত ক'ব গ'লে আজি অলপ দুৰ্বল যেন অনুভৱ হৈছে এইখিনি সময়ত আমি বড়ো জাতিক শক্তিশালীভাৱে মানে প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে আমাৰ যি প্ৰচেষ্টা আমাৰ যি ডক্টৰ গাম্বাৰু মুছাহাৰী ছাৰৰ লগত আমি একেলগে থিয় হৈ আমি আগবাঢ়ি যাম বুলি এইটো আমাৰ আশাবাদী আৰু ইয়াত যি আজি জিলা কমিটি গঠন হ'ল তেওঁলোকক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু তেওঁলোকৰ পৰা আমি আশা কৰিছোঁ যে ইউনাইটেড বড' পিপল ফেডাৰেশ্যনক আজি এজ এ সংগঠন হিচাপে নহয় এটা জাতীয় সংগঠন হিচাপে লওক আৰু এটা জাতিৰ মেৰুদণ্ড স্বৰূপ হিচাপে তেওঁলোকে আগবাঢ়ি আহক আমি সত্যৰ লগত সদায় সাথ দিম আমি সত্যৰ লগত আছোঁ আৰু বিভিন্ন জাতিৰ যি সমস্যা আমি একেমুখে আজি ইউনাইটেড বড' পিপল ফেডাৰেশ্যনৰ থ্ৰুদি আমি মাত মাতি যাম বুলি আশাবাদী এটা কথা মই ইয়াৰ পৰা মানে স্পষ্ট ক'ব বিচাৰিছোঁ যে এটা জাতীয় সংগঠন এটা অৰাজনৈতিক সংগঠন ইউনাইটেড বড' পিপল ফেডাৰেশ্যন আৰু অৰাজনৈতিক সংগঠন বুলি ক'লে আমি কোনো ৰাজনৈতিক নেতাৰ মানে ছত্ৰছায়াত আমি গঠন হোৱা নাই আজি আৰু আমি ভাবিছোঁ যে আমি এইটো যি আমাৰ সংবিধান
আমাৰ যিটো ইউনাইটেড বড়ো পিপল ফেডাৰেশ্যনৰ যি সংবিধান এটা অৰাজনৈতিক সংগঠন হিচাপে এটা জাতীয় সংগঠন হিচাপে প্ৰতিষ্ঠিত হ'ল আজি এইটো সদায় সকলো যি লিডাৰ যিসকল নেতৃত্ব বৃন্দ আছে যিসকলে নেতৃত্ব দিব তেওঁলোকক নিকাভাৱে স্বচ্ছভাৱে তেওঁলোকৰ দায়িত্ববিলাক পালন কৰিবৰ কাৰণে আমি আমাৰ ফালৰ পৰা আশাবাদী হয় আমি সেইটো কাৰণে আমি জন্ম দিছোঁ বিভিন্ন জাতিৰ সমস্যাক লৈ পেলাই আজি মই অলপ আগতে ভাষণ দি গ'লোঁ মই কৈ গ'লোঁ যে আমাৰ জাতি অলপ দুৰ্বল হৈ পৰিছে এই সময়খিনিত অলপ দুৰ্বল হোৱা যেন অনুভৱ হোৱাৰ কাৰণে আমি আজি ইউনাইটেড বড়ো পিপল ফেডাৰেশ্যন গঠন কৰিছোঁ কাৰণ যিহেতু আমাৰ জাতিৰ সমস্যা বুলি ক'লে অকল এটা সমস্যা নহয় কলা সংস্কৃতি আমাৰ লাহে লাহে হেৰাই যাব ধৰিছে আমাৰ যিসকল আমি আজি আমাৰ ভাষা আমাৰ হেৰাই গৈছে আমাৰ ভাষা হেৰাই যোৱাৰ কাৰণটো হ'ল কি আমি আমাৰ নিজৰ চৰ্চাত নাই আমাৰ জাতিটো সবল হ'বৰ কাৰণে আমাৰ যি ভাষা দৰকাৰ সেই আমাৰ ভাষাৰ মাজত হেৰাই গৈছে গতিকে আমি ইয়াক শক্তিশালী হিচাপে আমি স্থিতি ল'ব লাগিব ইউনাইটেড বড়ো পিপল ফেডাৰেশ্যনে আমি আশাবাদী যে আমাৰ ভাষা শিকাৰ ক্ষেত্ৰতো আমাৰ এই সংগঠনে সহায় কৰি যাব আশাবাদী আৰু যি চৰকাৰৰ আগত যিবিলাক সমস্যা আছে আমি একেমুখে মাত মাতি যাম বুলি আমি আজি সকলোৰে মাজত আমি আজি প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ হৈছোঁৱে আৰু প্ৰথম দিনাখনে আমি যি বড়ো পিপল UBPF গঠন হৈছিল তেতিয়াই আমি প্ৰতিশ্ৰুতি আমি আৰু প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হৈছিলোঁ আজি গোলাঘাট জিলা আৰু কোনটো জিলাত আপোনালোকৰ আৰু দল যেটো কমিটি গঠন কৰাৰ কাৰণে হয় আমাৰ এইটো অলৰেডি আমাৰ কামৰূপ মেট্ৰ' জিলাৰ গঠন হৈ গ'ল লগতে তাৰ লগত কামৰূপ জিলাৰ ভিতৰতে আমাৰ ডিমুৰীয়া আঞ্চলিক কমিটিখনো গঠন হৈ গ'ল আৰু লগতে আজিতো দেখিলে আপোনালোকৰ মাজতে আমাৰ আজি এই শুভ দিনতে আমি আজি গোলাঘাট জিলা কমিটিও গঠন কৰিছোঁ অলৰেডি আমাৰ আঞ্চলিক কমিটিখন সাজু হৈ আছে অতি শীঘ্ৰে গোলাঘাট জিলা কমিটিয়ে এই দায়িত্ব মূৰ পাতি ল'ব বুলি আমি আশাবাদী আৰু লগতে আমি গোলাঘাট জিলাকো আগবাঢ়ি মানে আমাৰ যি কৰ্তব্য তেওঁলোকে যাতে অতি শীঘ্ৰে ৰাইজৰ মাজত আমাৰ যি এই মানে মেছেজ আমাৰ যি সংগঠনৰ যিটো মেছেজ তেওঁলোকক কঢ়িয়াই লৈ যাবৰ কাৰণে তেওঁলোকক আমি অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আমি আশাবাদী যে গোটেই অলপ সময়ত নহয় গোটেই ভাৰতবৰ্ষত যি থকা বড়োসকল আছে তেওঁলোকে এই ফেডাৰেশ্যনৰ ভিতৰত আমাৰ মাজত আহি সোমাব বুলি আমি আশাবাদী সেইকাৰণে ইউনাইটেড বড়ো পিপল ফেডাৰেশ্যন আমি এটা আশাবাদী যে অকল BTADতে যে মানে এটা সংগঠন স্থাপিত হৈ গ'ল আৰু তাৰ ফালে ইফালে নাহিলে বা আমাৰ BTAD বাহিৰত যে এটা সংগঠন স্থাপিত হ'ল তাৰ বাহিৰত নগ'ল তেনেকুৱা নহয় ইউনাইটেড বড়ো পিপল ফেডাৰেশ্যনে সমগ্ৰ বড়ো জাতিৰ কাৰণে কাম কৰি যাব বুলি আমি স্পষ্টভাৱে আজি ক'ব পাৰোঁ কাৰণ আমাৰ যি নেতৃত্ব ডক্টৰ গাম্বাৰু মোছাহাৰীৰ হাতত আমি অৰ্পণ কৰিলোঁ আমাৰ বিশ্বাস তেওঁ আমাক আগুৱাই লৈ যাব ধন্যবাদ